खुलुमबाय बयनिसिमबो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बेनो जाहैबाय गाबोन 15 जुलाइआव बड'लेण्डआव खुंजानाय बड'लेण्ड CEM कापआ ग्रेन्ड फिनाले जानो थांगासिनो दङ। बेवहाय बाहागो लाफैगोन आलासिफोरानो जाहैबाय जोंनि आसामनि मानगोनां CEM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बेजों लोगोसेनो जोंनि बड'लेण्डनि CEM प्रमद बर' सार बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बिसोरजों लोगोसेनो गोबां हारि माहारि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोनहाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। बेनिखायनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै गाबोननि प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। नोंथांमोना बड'लेण्ड CEM कापनि सोमोन्दै मिथिगौ जानांगौ। दा बिनिनो ग्रेन्ड फिनाले जानो थांगासिनो 15 जुलाइआव थामहिनबा गाबोन। जेराव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, जोंनि BTRनि CEM मानगोनां प्रमद बर' आरो गोबां दैदेनगिरिफोराबो बे मेट्सआव बाहागो लाफैगोन। आरो बे मेट्स बादायलायनाया जागोन 6 नं कसुगाव कनस्टिटुएन्सि आरो 15 नं काजलगाव कनस्टिटुएन्सिनि गेजेराव। बिनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो गुरैयै लैहोर लैहोर फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननिसिम। बड'लेण्डआवहाय जाफेरै मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बड'लेण्ड CEM काप 2025 जेराव गासै 420 BCDC 67,680 प्लेयार्स आरो 3,760 टीम BCDC लेभेल, कन्स्टिट्युएन्सि लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेल आरो फैगौ 15 जुलाइ खालि काउन्सिल लेभेलनि जोबथा बादायलायनाया जानो थांगासिनो दं। फोरमायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जाय प्लेयार्सफ्रा नैबे काउन्सिल लेभेलनि फाइनाल बादायलायनायावहाय मोजांसिन गेलेगोन बे बिथांमोनखौ नैबे फैगौ दुरान्ड कापआवहाय गेलेनायनि सुबिदा होनाय जागोन। बेखायनो गासैबो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायो फैगौ 15 जुलाइ खालि नोंथांमोना जाहाथे लैहोर लैहोर क'क्राझार साइ स्टेडियामाव फैयो आरो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आसामनि मानगोनां CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो BTRनि मानगोनां CEM प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे बड'लेण्डनि गुबुन गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरिफोर आरो बुद्धिजिबिफोर। आसा खालामो नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैगोन आरो नैबे जानो नागिरनाय फुटबल टुर्नामेन्टखौ बयबो मेहेरगोनां खालामफैगोन होननानै आङो बयनिसिमबो मिजिंथिबाय। गोजोन्थों।